सावबादोंनो जायोलै आबौ मा जादों नोङो गोसोआव सावबादोंनो जायो गोसोआव सावबादाव जादों एसे गोबाव जाखो नोंलाय नानि तानिसा एसे गोबावसो बेनिफ्राय मानसिफोरजों रायलायनो बायो नामा नोंलाय बेनिफ्राय नों इसोरखौ नों गिर्जा प्रार्थना खालामना खालामला दालाय खालामनो बायोनो ओमफ्राय दाबो खालामनो बायो बाबाखौबो गोसोखाङो बेनिफ्राय नोङो गोसोआव नोंहा गोबां दुखु दंना नोङो बाबाखौ गोसोखांनानै नागिरब्लाबो मोनाखिसै खाथियाव फैगोन होननानै नोंनि बाबाया फैयाखिसै जायनि थाखायनो गोबां गोरबो गावनाय गोबां दुखु दंना दाख्लै मोनानिफ्राय जादोंमोन आबौ मा होनदों दाख्लै मोनानिफ्राय नों मा सानो देनाय बुंहरनाय नोंनि गोसोआव मा दुखु दं मा साननाय फैयो नों मानो बेनिफ्राय नोङो मा स्कुलाव थांना थांला गिर्जायाव थांना थांला इसोरखौ खुलुमला थांनो बायो नोंनाव मा जादों दे बुंनाय मानि थाखाय बुंनाय आं माबा मोजाङाव फैगोन बिदि सानो बाबाखौ माला मोजाङाव फैगोन बिदि सानो बेनि थाखायनो सानैनो बिराद दा नों बाबाखौ जोबोर अनो नामा ना बिराद अनो आबौ बेजों लोगोसे नोंनि गोसोआव मा साननाय दं दे एसे बुंहरनाय नानि दा बुं बाबाया माला मोजाङाव फैगोन बिदि सानो ओमफ्राय मामियाबो माला मोजाङाव फैगोन बिदि सानो आरो बेनिफ्राय लेखाखौ फरायनोनो आं बायो आबौ आगोलावलाय बायोना बायामोन सिगां बायामोन दासो बासै मा साननानै बाखो बिदि बाबायानो मोजाङाव फैया बेखौ सानैनि थाखायनो नों मोजां फैया बेनिफ्राय आदसा बाबाया बेनिफ्राय नोंजों रायलायोना रायलाया मा होननानै रायलायो नों मा होननानै बुंहरफिनखो देनाय बुंनाय बाबाजों रायलायनानै नोंनि बाबाया नोंखौ मा बुंहरो आरो नों मा बुंहरो बेखौ बुंनाय बाबाया बुङो आं थांनायसै मोजां जानायसै आं इसोरनि लामायाव थाबायनोसै बिदि होनो बेनि उनावहाय बेनिफ्राय नों मा बुंहरखो दे होनबालाय नोंबो मोजां जादों जोंनि न'खरखौहाय मोजां खालामसै आंनि फरायनायखौ नोङो गोनांबा खालामसै दे बाबा बिदि बेजों खालामदो नों खालामोबालाय बिदि होनहरो आं नाथाय बे नोंनि बाबाया बुंहरो खिन्थु फैया ना बिदिनो फैयाखै बियो बेसे गोबाव जाखो बे फैनो होननानै फैयैया गोबाव जाथारबायना गोबाव जाबाय ओमफ्राय सानफ्रामबो नों बाबाखौ गोसोखांबाय थायो नामा बाबानि अननाय लुबैयोना नोङो बयबो फिसाफ्रा जेरै बिमा बिफानि अननायखौ लुबैयो बिफानि खाथियाव गुलि थानो लुबैयो बिमानि खाथियाव थानो लुबैयोना ना नानि बेनिफ्राय नों गोसोखांनानै मा नों गोसोआव मा साननानै दाना गिर्जा प्रार्थना खालामला आरो नों गिर्जायाव मानो थांला बेनिफ्राय नों मा स्कुलफ्रावबो थांला नामा बांद्राय थाङा मामिया दोनलांसाबो मामि दोनलांलाबा आं क्लासावहाय गाबो मा साननानै गाबो नोंलाय दे बुं नों मा साननानै बाबायानो फैयाबा माबा बिदि होनो बाबायानो फैयाबा आं बोरै स्कुलाव थांगोन आं सिन्था जायो होनो बाबायानो फैयाब्ला बाबानि अननायखौ मोनाब्ला आं मानो स्कुलाव थांबावनो मानो स्कुलखौ फरायबावनो बिदि साननाय फैयो नामा नोंलाय बेनिफ्राय नोङोथ'
बाबाया फैब्लाबोथ' नोंखौ इसोरा अनगासिनो दंना जिसुआ अनगासिनो दंना नों माने नों जिसुनिफ्राय गिर्जा प्रार्थना खालामनाय इसोरखौ आर'ज खालामनायखौबो बावबाय नामा? आं बिनोनो बासै आबौ आं बिदि खालामो हराव फाख्ला बिनो नागिरबा मामिया केन्देल जाबा आं नाख्लायना होयो केन्देलखौ। सोर नाख्लायो? बिदि बायो मा होनखुमायो रागा जोंदों। सोर खालामफैयो बिदिखौलाय? आं सानफ्रामबो बिदि मोनायाव केन्देल सावनो नागिर केन्देलखौ बोखांना होयो आं। ओमफ्राय नोङो हारसिं गाबबाय थानो गाबो ना बिमा गोनाङाव गाबो ना नोङो सिस्टारफोर गोनाङाव ना स्कुलाव मानसिफोर गोनाङावबो गाबो ना नोङो हारसिङै न'आव थानायाव गाबो? स्कुलावबो गाबो सिरि सिरि न'आवबो गाबो आं। मा नों दाबो गाबनो ओंखारदों नामा? नों दाबो गाबनो ओंखारदों नामा? मा साननानै गाबनो ओंखारदों नोङो? दे बुं नोंनि दुखुखौ नों बुंनानै लाहर आं आर'ज खालामगोन इसोरनियाव इसोर मावनो हायै जेबो गैया दे बुं नों मा लुबैदों मा सानदों दे बुं। आं बाबाखौ मोजां जाजानो लुबैयो आंबो मोजां जाजानो लुबैयो आंनि फरायनायखौ फेलें दाखालामसै नुरो आं। नों फरायनो गोबां गोसो दंमोन ना? बाबाया आं थिगखौनो लोमजालाबो बाबाया मानो नागिरासै सानो आं। बाबायानो मोजां जानो गोसो गैलाना? नोंखौ बाबाया मा बुंहरो फनावलाय? बाबाया आं दसे उनाव हरगोन आं दाहाय हरगोन होननानै बुंहरो। दाथ' नोङो बाबाखौ आं नोंखौ मोजां खालामगोन आं नोंखौ मोजां फरायहोगोन बिदि बुंहरो। नों बाबाखौ गोसोखां नेयै नेयै गोबां सम नेबोबायना नोङो बाबा नों माब्ला फैगोन होननानै ना? बेनिफ्राय नोङो बाबाखौ नेयै नेनानै जागौ मोनोमोन। मोजां जाखाबाय आं फैसा मोनबा थांसै। नों मा लोमजादोंमोन नामा माब्लाबा? लोमजादोंमोन आबौ। माब्ला लोमजा गोबावसै नामा? माब्ला दाबो लोमजागासिनो? दाबो नों लोमजागासिनो दं नामा? ओमफ्राय मा लोमजादों? नोङो गगा मोनदों गुजुदों ना टाइफयड जादों ना मेलेरिया जादों ना सिथर ओंखारदों? ओंखारजोबदोंमोन ओमफ्राय गगाबो मोनदों गुजुदोंबो। दाबो गुजुगासिनो दंना? मामिया आंखौ अनोमोन मामियाबो आंनि थाखायसो एसे बानायो ओमफ्राय मामिया आंनो मुलि बायना होफैयो मानसिफोरनाव लाथ'नानै ओमफ्राय मानसिफोरा मानो दाबो होफैया होनो। माखौ लाथ'यो? माखौ लाथ'दों? मामिया फैसा लाथ'लाबो आंखौहाय माबा मुलि दाहोयो। नों लोमजानाय समाव गुबुननाव फैसा लाथ'नानै नोंखौ दाहायदों ना मुलि बायदों डक्टरनो लांदों ना? सोर मामिया? मामियाथ' जोबोर अनो मामियाथ' खाथियावनो दङ आरो नोंजों लोगोसे इसोरा दंना गैया खाथियावलाय? बेनिफ्राय जिसुआ नोंजों लोगोसे दंना गैया? बेनिफ्राय आरो सोरनाव बियो नोंलाय देनाय बुंनाय? सोरनाव बिस'नो खावलायो नोंलाय? नोंसोरनि बिमानाव बियोमोन आं ओमफ्राय दाख्लैनिफ्रायसो बिग्रा जायाखै। सोरनाव बियो? बियो आफानाव ओमफ्राय सोरनाफोर बिसिनाव आइथामारियानाव बियोमोन आं। दा बिनो बाबाय नामा नोंलाय? आं सानफ्रोमबो बियोमोन ओमफ्राय बिनो बायो आं। मानि थाखाय दिनै दा मानो बिनो बाखो? सोर नोंखौ हमथाखो गोसोखौ? मा साननानै नों
आंनि गोसोआव जेबो सावगारि फैयो गोजोननाय मोना सुखुआबो गोजोननाय मोनला जिउआव ओहो सोरखौ बाबाखौ गोसोखांनानै गोजोननाय मोनला ना ओंखाम गैया ना दै गैया ना सोरबा रायदों ना सोरबा बुदों दे बुं बाबाखौ गोसोखांनायनि उनाव बिदि जादों औ बाबाखौ गोसोखांनानै बिदि गोजोननाय गैयै जाबायना नों बिदि जाबाय गोसोखांबाबो गाबनो ओंखारो फरायनो बायो लिरनो बायो सुनोबो बायो अब्ला नों जोबोद बाबानि अननाय लुबैगासिनो दंना दा नोंनि बाबाया बबाव जायगायाव दं बाबाया मेघालयआव दंना बेथ' फैनो नोंखौ फनजों हरो नामा माब्लाबा ना नाथाय बे खुगाजोंल' बुङो नाथाय बियो आवगायबोआखै नोंनि खाथियाव ना नों बिफा फैब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन ना दिनै नों एसे बुंहरनाय बे माबाजोंनो रायज्लायहरदे नों दे दसे बुंदे नों बुं बाबा नों जेरावखि गैया मानो नों फैदो एबा नोंनि गोसोजों नों बुंदे दे बुं बाबा नों गोसोखांनायाव फैदो जोंनि न'खौनो बिदि दाखालामसै औ आरो बेनिफ्राय गोसोखांना फैदो बाबा अन्नानै नों आंखौ गोसोखांना फै आंनि फरायनायखौ बिदि दाखालाम मामि दङ नोंबो दं आंहा सोर दङ बिनि अनगायै जिसुबो दं आंहा नों जिसुखौ फोथायनानै फै बाबा नों मिथिखागौ आंनि अननायखौ नों नुखाबायना नों फैदो नोङो गोरबो मैखुनजों मेगन मोदै हुगारनानै नोङो बाबाखौ हारसिं गाबखोमाबाय थायोना गोसोखां दाबो नों मा गाबनो ओंखारदोंमोन नामा नों बुंहर दे नोंनि माने इसोरा गाबनानै बिनायखौ खोनासङो जेरै हसिका राजायाबो गाबै आर'ज खालामनायाव इसोरा बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बियो थैनो गोनांमोन बेनो जिउआ 15 बोसोर गोलाव जाफिनदों हान्नायाबो जेरै गाबै आर'ज खालामनानै गाबनायाव इसोरा बे सांग्राम हिन्जावनो गथ' होदों पापि हिन्जाव मागदालिन मारियामाबो गाबै गावनि मेगननि मोदैजों आरो थावजों अलिभ थावजों जिसु ख्रिस्ट'नि आथिङाव खुदुमनानै जेब्ला गाबै निमाहा बियो अब्ला जिसुआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बे गासै पापखौ निमाहा होदों जेरै पितराबो गाबै गावनि थगायनाय खनसे नङा खनथाम बे फोलानायाव जिसुआ बिनि गाबनायखौ नुनानै आरो बेखौ निमाहा होदों दा बेबायदिनो नोंनि मोदै गहैनायजों नोङो गाबनानै इसोरनाव बियो नोङो गाबनानै दे नों इसोरनाव आर'ज खालाम दानो बुं दे गाबनानै नोङो बाबाखौ लेंहर दे बुं दे सना दे बुं गाबै नोङो आर'ज खालाम इसोरा नोंखौ पितर बादि मागदालिन मारि बादि हसिका राजा बायदि नोंनि गाबनानै बिनायखौ थारैनो खोनासंगोन आरो बाबायाबो फैथारगोन दे बुं गाबनानै नोङो बियो दे बुं बाबा नों फैफिनदो आंनि गाबनायखौ नों मिथिखागौ बाबा नों फैफिन दे बुं बाबा आंखौ अननानै फै आंबो गाबनो ओंखारगासिनो दं सना दे मानोना आंहाबो फिसा गैयामोन नानि आलफनसा दंब्लाबो दिनै बे नानि आलफनसायाबो नोंनि थाखायनो फरायनो गोसो जाला बाबा फैफिनदो दे नों गाबदोंना सना नों थाबायदो बाबा नों मिथिखागौ नों थाबैनो फै बाबा दे सना नों गाबै इसोरनाव बि आरो नोम्फाखौ खावलायहरबाय था दे बुं नोङो जेरै स्कुलाव थांनायावबो गाबो नों टिउसन लायो नामा नोङो टिउसनावबो गाबो नामा मा होननानै गाबो ना सिरि थानानै गाबखोमायो गोरबोनि खोथा गोरबो सिङाव थाबो गोरबोनि गाबनायखौ नंगौ जायसो गोरबोआव दुखु दं बिसोर मिथिगौ ना गुबुनफ्राथ' मिथिया नोंनि गोरबोनि गाबनायखौ बेसेबां अननाय लुबैदों नों बिमा बिफानि मा नोङो जोंनाव फैनो गोसो नामा उदालगुरियाव
बेनिफ्राय नोंनि बाबाया फैगोन होननानैथ' समाय लादोंमोन ना नोंखौ लानानैबो फैनो होनदोंमोन ना नाथाय दिनैसिमबो बिनि बुंनायजों आरो बिनि मावनायजों गोरोबाखैना होमब्ला नों माब्ला फैनो सानदोंमोन नानि आलफनसानि बे मांखरसालियाव फैनो सानदोंमोन आं बाबाया थगायहरबाय थायो थांगोन होननानै औ सानसे थगायनो बे बेनिफ्राय नोंसोरनि जानाय लोंनायनि थाखाय थाखा फैसा बाबाया मेघालयनिफ्राय हरो नामा हराखै दाखालि एसे हरदोंमोन बेसेबां हरदों 1500 ओमफ्राय नोंसोरो दा नोंखौदि बाबाया गोबां खस्थ' खालामनानै बेबायदि एसे 1500खौल' हरबाय बियो नाथाय मामायाथ' नोंखौ फोरोंनायाव बबेजों फोरोङो ना खामला मुजिरा मावफिनगासिनो ना माबा मोनसे साख्रि बाख्रि मोनबाय ना नोंस्रा न' बाङाव थाखा फैसा हा हु दंबाय देनाय मा खामानि मावनानै नोमाया नोंखौ आंखौ फोरोंदों माब्रै जेबो खामानि मावनो मोना आबौ खामानि मावनो मोना मामिया आंखौ लांलाय लाबोलाय खस्थ' लाबोयो खस्थ' दोनलाङो हायालाबो बबेयाव लांलाय लाबोलाय खालामो बेलाय साइकेलजों नों बबे जायगायाव लाङो स्कुलाव माने बै जे स्कुलाव लाङो नोमायानो बेनिफ्राय आरो माबाजोंसो जायो नोंसोर दा माजोंसो जायो ना खस्थ' जायो ओमफ्राय बै समाव सोरबा अननानै गरफा गरनै दान हरदोंमोन ना बेखौथ' नोंनि बाबानि नोङो सिकित्सा खालामनायाव बाबाखौ फुस्ता होग्रोदों ओमफ्राय आंखौ आं बाबानि उनाव लोमजादोंमोन खोमा सिथर जानानै बेनिफ्राय नों जेबो गाननाय जोमनायफोर मोनदों ना नोङो एसेसो गाननाय जोमनाय गानदों ना गानाखै बै बयबो रायजो राजाफ्रा अननानै गरफा गरनै दान हरनायजों नों बायना लादों माबाफोर देनाय खोन्थानाय देनाय आं गस्ला सेन्देल बायना लादोंमोन मा गस्ला बेनिफ्राय दा बे गस्ला नोंजों लोगोसे दंना गैया दङ नों बेखौ गानो ना गाना बेनिफ्राय नों दा बेनि गेजेरजों दे नोङो बुंहरनाय गासै बिसोरखौ माबायदि हामबाय होनो लुबैदों नोङो बिसोरनि गरफा गरनै दान हरनायजों नोङो बे गस्लाखौ गानबाय नों बेखौ एसे बै रायजो राजाखौ एसे दे हामबाय हर दे बुं रायजो राजाफोर हरनायसै नोंसोर गरफा गरनै दान हरनायखौ आं हामबाय होबाय रायजो राजाफोर गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर आइ आफाफोर होनना बुंहरदो बेनिफ्राय नोङो बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोरा हामबायसै बिदिमोन हाजासे नोंसोरखौ हामबायहोयो नोंदि दा बेबायदि आदसा नानि सना नों बिदि गाबबाय थाबागोन ना इसोरनाव फोथायनानै आवगायलांगोन आंखौ बाबाया अनाब्लाबो मामायानो आंखौ अननायनि गेजेरजों फोरोंथोंसै आं इसोरनाव बरसा थिनानै आवगायलांसै होननानै सानगोन ना साना दालाय ना दा बिदिनो गाबबाय थाबावगोन नोंलाय दे बुं बिदिनो सानो नोङो मा बाबाया नोंखौ अनाब्लाबो बाबाया नोंखौ दा नायनो फैयाब्लाबो नोंखौ फोरोंफैयाब्लाबो नोङो सासे उन्दैसा हिनजावसा 9 बोसोराव आगान सुरबाय थानाय बे गथ' अब्लाबो नोङो गोगोम इसोरनि बोलोजों नोङो आवगायलांबाय थायोब्ला सानसे नों मोजां गथ' जागोन सासे मोजां आइजो जागोन सानसे नों गोथार आइजो जागोन इसोरनि बोरखौ दे नानि सना नोङो नार्भास जानो नाङा दे नों मानो नार्भास नोंथ' उन्दै नंगौ नाथाय नोङो बिफानि जोबोर अननाय लुबैदोंमोन ना दाबो अननायसो लुबैयो दाबो हास्थायो ना नों दा स्कुलाव
सानफ्रोमबो थांना थांला ना स्कुलखौ गारसिगोन ना फरायगोन दा बुं आं फरायनो लुबैयो फरायनो लुबैयो नाथाय मानोथो नोङो फरायनो गोसो गैयै जाखो दे बुं बाबानि थाखाय सिन्था जायोमोन आं बाबानि थाखाय सिन्था जायो बेनिफ्राय आरो मा बुंबावनो लुबैदों दे बुं आरोबाव माखौ खालि नों बाबाखौल' गोसोखाङो नामा आरो बेजों लोगोसे बाबाखौ नों मा जाजानो लुबैबाय थायो फैजानो लुबैयो मोजां मानसि जाजानो लुबैना लुबैनाया मोजां मानसि जाजानो लुबैयो जेब्लायबोथ' नों बै समावबो आगोलाव बुंखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दाबो हास्थायबावो नंगौ नोंनि बिफाया जेरै बै समाव इसोरखौ मिथिरोङै जादोंमोन दाथ' नोंनि अन्थाव बाथाव सासे फिसाजो इसोरनि अननायजों मोनबाय नोंखौ मोनबाय नों बायदि सासे मोजां गियानि गथ' मोननानै बे इसोरखौ हामबायसो होनांगौमोन गोसो सोलायनांगौमोन संसारनि लोंनाय जानाय बाबाया मा मावोमोन बेलाय मानसिफोरनो थाखा थगायनाय जायोमोन नामा ना देनाय दानिसा लोगोफोर थगायनाय जानायमोन बिसोरो लोगोफोरजों थानानै लोगोफोरा बाबाखौ दाबो बे मेघालयालाय माथो खामानि मावना दं बेलाय साख्रि मावो ना बिजनेस मावो मावनो हाथ'वाखै बियो आबैमोनावसो दङ मावनो हाथ'वाखै जेबो मावाखै बियो बाबाया आबैमोनावनो दं फनखौ गाव हरो ना नों हरो बाबाजों रायज्लायनायाव आंसो हरोमोन दा नों बाबाजों माब्लाबा रायज्लायदोंमोन नामा बे सानथाम सानब्रैनि सिगां मा दे बुंनाय जों हरबा आबैया बिदि खालामनानै दोनो ओमफ्राय गासैबो बाजों थिखोनो नों बाबाजों फन रायज्लायनायाव मा बुंहरामोन दे बुंनाय बाबा नों माला फैयो दंलां बेनिफ्राय बिदि होननायाव बाबाया मा बुंखो माला थांनो मोनबावो थांगोनल' होनो बेनिफ्राय नों बिदि होननानै फनखौ गोबाव रायज्लायदों ना दसेल' रायज्लायदों बाबाजों गोबाव रायज्लायोमोन आं मैयाहाय दसेल' रायज्लायदों गोसोआव उसु बादाव जानानैनो सुखुवा गोसोआव उसु बादाव जानानै सुखुवाखै दालाय आंजों रायज्लायनायावलाय मा उसु बादाव जादों नामा ना मोजां मोनदों गोसोखौ मोजां मोनदों आंजों रायज्लायना मोजां मोनदों ना बेनिफ्राय नोङो बै आलफनसानि मांखोसालियाव फैनो गोसो जाथारदोंमोन ओमफ्राय आलफनसानि नोंनाव आलफनसानि फट'फोर दं नामा नोंनावलाय दङ माब्रै मोनखो नोङो स्कुलाव थांनायाव बिनो माबानायावनो आं मामिया फट' बुखांदों मबाइलाव दंमोन मबाइलनिफ्राय बुखांदों आं मामिखौ बुखांहोदों आच्छा बेखौ दा बहा दोनखो बेखौ बिदियाव बिदि खाथियाव बेनिफ्राय दा नोङो आलफनसाखौ गोसोखांबाय थायो नामा माबाफोर आलफनसाजों नोङो सिमांफ्राव माबाफोर नुदोंमोन नामा नुबावो नामा फट'खौ लानायनि उनावहाय दे बुं आं बिदि आलफनसानि मांखोसालियाव थांनायल' नुयो ओमफ्राय बिदिया मोनसे बिबार खौ होफैदों ओमफ्राय गावनि मांखोसालियावबो आंखौ लांदों मांखोसालियाव बिबार बारसे मोननो होदोंमोन ओमफ्राय आं बिनि बिबारखौ लोंनो नागिरदोंमोन सिगाङाव ओमफ्राय सिरि मोनदों ओमफ्राय गैला मोगथाङाव दिनै नोङो गिर्जायाव थांगोन ना थाङा दिनैथ' गोथार सान देवबार थांगोन ना थाङा थांगोन खयथायाव जायो नोंसोरनि गिर्जाया 11था आच्छा नानि नोङो
नोंनि मुं आरज खालामनोसै नोंबो दे नों खालामफानो हागोन आं नोंखौ बिनानै हरगोन दे बेनिफ्राय नोंबो आंनि उनाव बुंफा आरो नोंबो बियो दे दे बुंदो दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ आंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ आंनि सायाव थाफैगोन जिसु नों मावनो हायै जेबो गैया आंखौ अनखांदो बाबा मामामोनखौबो अनखांदो जोंनि न'खरखौ नोंनि न'खर बादि गोथार न'खर खालामदो आमेन दे नों बुंदो दे आरज खालामनानै बुंदो नोंनि खुगाजों बुंदो दे सना दे बुंदो आं खोनानाय जासे बुंदो बुं आंबो बिगासिनो दं गोसो दे बुं आरो जिसुनाव आइ मारियामनाव दे बुं नोंनि गोथार आखाइजों दै बेन्दों सोलाफोरनि जिसुआव जोंखौ बाहायनो जोंनि पापनि थाखाय नों क्रुसाव देथायजादों जोंखौ नों निमाहा होदो आंनि बाबाखौबो आंनि बाबानि पापखौबो निमाहा होदो नोंनि गोथार आखाइजों दै बेन्दों जिबियार पन्चाम नोंखौबो फोथायो Hallelujah. Jesus, thank you today. Hallelujah. Hallelujah. Nazari Jesu'nun Amen. Jesu'nun Amen. दे हामबायसै दे नानि दे नों मालाबा सम लानानै नों माबा बुंबावनांगौ गोसो दं नामा आंजों रायज्लायबावनो गोसो दं दे बुं आबौ नों आंखौ बिनायनि थाखाय हामबायसै आबौ बेजों लोगोसे दे मा बुंदों आंखौ लाफाबाय था आंखौ लाफाबाय था जागोन दे आं लाफाबाय थागोन दे सना दे आंनि एग्जामा जानोसै बाबाखौबो लाफाबाय था आबौ जागोन नोंनि बाबानि थाखायबो मिथिबाय थागोन आंखौ बेनो मोजां फैथो सानसेलाबो आं बिदि आफोरसानाव थागोन आं बिदि आफोरसाखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थागोन नों बाबानि थाखायनो बिराद गोसो जायो आबौ ओमफ्राय नोङो मोजाङै उन्दु दे मोजाङै जादो मोजाङै उन्दु मोजाङै जा आरो इसोरखौ खुलुमबाय था अब्ला इसोरा नोंखौ जोबोर अनगोन दे होननानै साना दे गोसोआव दुखुफोर दालासै बाबाया नोंनि बिनायजों सानसे फैगोन आरो बे गोसो सोलायथारगोन नों बे गेदेर बरसाखौ लानानै इसोरनाव फोथायनानै थाबाय थादो नोङो सिन्था लानो नाङा दुखु लानो नांला दे हामबायसै दे गोजोन्थों मामानोबो गोजोननाय होदो दे